17 बोसोराव मा मावखो आरो 2.5 बोसोराव मा मावखो एनडिबि सारफोरनि खामानि रिहेबिलिटेशननि खामानि जायफोर जेलफ्राव दङ बैफोरबायदिनि खामानिफोरखौ गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे कन्टेन्टनि सायाव आङो रायलायला होननानै सानदोंमोन, नाथाय उफाय गैया, गोबां बिथोरसिम थांनायखाय आं लाबोफिननो गोनां जाबाय। नोंथांमोननोबो मिथिहोनो आंहा मोनसे दायथ' थायो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दा गोबां जोंहा केस होलायनाय जाबाय मोन्नैबो पार्टिनिफ्राय, बिपिएफआ इउपिपिएलखौ, इउपिपिएलआ बिपिएफखौ। नाथाय ओरैबायदिबो नुबावबाय बबेबा मोनसे समस्थियाबो केस होनाय नुबावबाय। दा आङो समस्थिखौ केस होजानायखौ एसे बादोंमोन, मानो होननानै बुङोब्ला दिनै इउपिपिएलआ गाबोन बिपिएफबो जानो हागौ। दा बै समस्थियावहाय रायजो राजाया एसे प्रब्लेमाव गोग्लैबो हैनो हागौ बैफोर केसफोरखौ लानानै उननि समाव। जियानो जा बे जोब्बाय। रायजोफोरा नटिस खालामदों जानांगौ, जेनेबा बे जाथाया बबेनिफ्राय जाजेननाय, इडिएटनिफ्राय जाजेननाय, बोरमा सिखाव, द्रांकार, मानसि बुथारग्रा पार्टि बिनिफ्राय जादों होननानै सानदों। नंगौ, बिनिफ्रायनो जादों, नाथाय रिसेन्ट मैया दाख्लैनिफ्रायसो जादों बे नङा। बियो खमैबो 10-11 मासनि सिगाङावनो जाखानाय बाथ्रामोन बियो। जेब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलनि इलेक्सनाव बिपिएफआ जेनो, अब्ला बिनि 6 माससो थानानै हाग्रामा सारा गावसिनि मानसिखौ लानानै बाक्सायाव मोनसे मिटिं खालामफैदोंमोन। बै मिटिंनिनो सोमोन्दै राकेश सारनाव माखासे मिडियाफ्रा सोंदोंमोन बै मिटिंनि सोमोन्दैखौ। अब्ला राकेश सारा बुंदों बै समावनो बिपिएफआ मानसि बुथारग्रा पार्टि, बेजों रावबो मोजां मोना बिपिएफखौ, आरो हाग्रामाया सासे जुमाय फाग्ला द्रांकार बेसलिस मानसि, बियो जेननानै खर' गुदुं जानानै बेवहाय मिथिं दावथिं खालामफैदों, बेफोरबायदि खोथाखौ बुंफैदों। फैबाय थानाय 25 बोसोरसिम बिपिएफखौ रावबो सिनायनाय नंला, फुटबलखौ जेनेखा जोगदावहरो बेबायदि जोगदावहरबाय होननानै बै समावनो बुंदों। जोबथारनायाव आरो मोनसे साजेसनबो होबावदोंमोन जे नोंथांनि गुदुं जानाय खर'खौ मोजां खालामनो थाखाय हिमाचलफ्राव थांनानै गुसु खालामनानै फैयोब्ला मोजां, बैफोरबायदि खोथा बुंदों आरो। दा अरुणाचलनि हिमाचलनि क्लाइमेक्सजों खर'खौ गुसु खालामनो होदों ना बबेबा मोनसे एंगोलजों बुंदों, बे पलिटिक्सआवसो थांसिगोन, बाद होदो बेखौ। दा बै समनिफ्रायनो बे जाथाया जाबोबाय थादों, बे मैया दाख्लैनि नङा आरोना। दा अब्ला बेफोर गासैखौबो नायनानै जों मा नुयो, जोंनाव दासिमबो नांनाय बोलो एनार्जिया दासिमबो खम जायाखै, दासिमबो दङ होननानै जों सानो आरो। दा बैफोर दङब्ला संकसनिफ्राय सदियानि मानसिफोरनि गोरबो बिखायाव बै गोहोखौ होनानै हो जे जाहाथे जों गासैबो समाजा गुबुन हारिजों, गुबुन गादबनायफोरजों जों जाहाथे नांलांनो, उल्था जबाब होफिननो हानाय जोंनाव जाहाथे बोलो गोहो फैयो। दा बै समनि बड'लेण्ड नाङै, बड'लेण्ड नाङा, बड'लेण्ड मोना होननाय पार्टिया गैला। दिनैहाय बड'लेण्ड नांगौ होननाय पार्टिया फैबाय। दा बैफोरखौ बुंनानै, गोहो होनानै, एनार्जि होनानै गासैबो बर' हारिनि संगठनफ्रा एनडिबि, एबसु, बनसु, एनएलएफबि गासैबो खौसे जानानै लेडिं लाफिनदो बड'लेण्डनि डिमान्डनि थाखाय। नङाब्ला पिटिसिखौनो माबा मोनसे जुदि जोङो आसाम सरकारनिफ्राय ओंखारनो होननानै सानथारबायब्ला बैबायदिखौ जोङो होजानो लुगैयो। नाथाय बिदा फंबायनि गेजेरावबा गोबां माने दान्थे बिदान्थे बेफोरबायदि होलायलायनो हायो, केसबो होलायलायो। दा केस होलायलायनाया सोरनिबा पार्टिफ्राव बबेबा आसाम सरकारनि गेजेराव नुदों नामा? बेबायदिथ' नुवाना। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावसो गावस्रालायनाय, केस होलायलायनायनो मानो एकदमबारे। दा बैफोरबायदि नांलायनाय खमलायनाय बाथ्रा दान्थेलायनायखौ दोनथ'नानै दफायाव फैनाय खामानिफोरखौ मावफुंजानो, बोलो होनानै, गोसो होनानै मावजानो, एनडिबि सारफोरनि खामानि, रिहेबिलिटेशननि खामानि, जायफोर जेलफ्राव दङ बैफोरबायदिनि खामानिफोरखौ गोसो होनानै मावजानो रायजोआ लुबैयो।
दा आरो नै मोनसे खोथा गोबां स्प्रेड जादों इउनाइटेड टेरिटरि कुचबिहार जानो थांगासिनो दङ बैफोरबायदिनि सायाव मानो जोंनि लिडारफ्रा थोंजोङै डाइरेक्ट माने प्रेस मिट होनो हाया बुंफिननो हाया बैफोरबायदिनि थाखायथ' बुंनो हानांगौ ना गाबोन समफोर जेब्ला खैफोदा खाथि सफैथारसिगोन अब्लासो बुंगोन नामा दा बे इउनाइटेड टेरिटरियाव बाक्सा आरो क'क्राझारा हाबनाय हाबैखौ डाइरेक्टलि बुंनो हाया नाथाय जागोनथ' बिसिना जागोन माबा मोनसे जागोन बियो रोखा आंनि फारसेनिफ्राय आं सानहरो मानो होननानै बुङोब्ला बिसिनि केएलअआ दाख्लैयो सारेन्डारबो जाबाय जागोनखायनो जेनेखा जोंनाबो बिटिआरनि जायनि सिगां एनडिपि जादोंमोन आरो बिटिसिनि सिगां बिएलटिएफ जादोंमोन थिग बिब्दिनो बिसिनाबो जादों जानायाथ' जाखागोन एकर्ड जागोन नाथाय क'क्राझारा हाबगोन ना हाबा बाक्साया हाबगोन ना हाबा बे उननि खोथा जुदि हाबमारोब्ला दिनै जोंनि हायावनो फैनानै मिटिं खालामनानै बिसोरो स्ल'गान होदों बुंदों इउनाइटेड टेरिटरिनि उल्थाया हुसियार जा मा जा दा बैफोरबायदिनि डाइरेक्ट माने प्रेस मिट बुंफिननायखौ लुबैयो आरो दा बैफोरखौसो माने इनिसियेटिभ लानांगौ दा जोंना गावजों गावसो नांलायलायबाय थानाय बाथ्रा दान्थेलायबाय थानाय बेयाव रायजोफोरा मा जागोन जेनेबा रायजोफ्राथ' गोबां गोदाव सोराव जागोन ना आरो जोंनि गेजेराव मोनसे बाथ्राया बिराद बेरखांबाय थायो आं बेखौ जोबथारनायाव फंनैसो खोथा बुंनो नागिरदों जे 17 बोसोराव मा मावखो आरो 2.5 बोसोराव मा मावखो मोननैबो पार्टिया बुंलायलायबाय थायो दे दा मावनायनि सायाव रायजोआ नोजोरखौनो होआ खिन्थु सारमोनानो आसि थुयै बुंबाय थायो आरो 17 बोसोराव मा मावखो होननानै बुङोबा लामा दालां बायदिसिना जा मोनदों बेफोरखौ बानायबाय बेनो 17 बोसोरनि बानायनाय आरो 17 बोसोराव मोजां मावैनि थाखाय बियो जेननानैबो थांबाय बिपिएफआ दिनै बेनोथ' मोनसे एग्जाम्पल ना बेखौ माने आरो आसि थुयै बुंबाय थानो गोनां दङ बेखौ आसि थुयै बुंबाय थानो गोनां गैयाना आरो 2.5 बोसोराव दा दिनै नै आसामनि साख्रिखौबो बिटिआरआ मोनसिगोन बिटिआरनि सिङाव थानाय मानसिफ्राबो मोनसिगोन आरो ओरैजाय दालां मोननो थांगासिनो दं फिसा फिसौ खामानिफोरखौ मावगासिनो दं दफाफोरखौ मावफुंनो लागासिनो दङ बैफोरनोथ' 2.5 बोसोरनि गेजेराव मावनाय खामानि ना आरो 2.5 बोसोरनि गेजेरावहाय 16टा डिपार्टमेन्टखौ आसामनो हरबाय दिसपुराव हरफिनबाय होननाय बाथ्रा सोमजिबाय थादों बैफोरनोथ' 2.5 बोसोराव मावनायनि खामानि ना बैफोरनो दा बैफोरखौ आसि थुयै बुंलायलायबाय थानानै दावराव दावसि खालामलायबाय थाबा जाया रायजोआ नुखायो गाव गावनि मोजांखौ गाज्रिखौ दोनखोमानानै गुबुननि गाज्रिखौ दिन्थिबाय थायोब्लाथ' जाया बे आरो दा दिनैनि भिडिअआ एसेबांसैमोन गोबां मानसिया नेगेटिभ लागोन आं मिथिखागौ नाथाय बुङाबाबो जाया एसेनोसै जय बर' हारिनि जाम्बा आरो जौ फाग्ला जेन्नायजों फ्रास्ट्रेसनाव बिथाङा दिनै जौ लोंनानै गोदाव सोराव बेरायथिंनानै अबे गामियाव मा जादों मा मादों बिथाङा मोजां खबर लाया गारा ओरैनो अनाय बनाय बखिबोगासिनो दङ बिथाङा खामानि मावनो हायाखै बे खोथाखौ एसे आगोलावसो बुंखाबाय आं जौ फाग्ला मानसिनि भाषा सासे ड्रांकार बियो बेसलेस मानसि बिनि खोथाखौ आरो खोनासंनांगौ खोथा गैया आरो जायफोर दैदेनगिरिजों साफा सानै दैदेनगिरिजों बाक्सायाव फैनानै मेल मिटिं खुंफैदों होनना बुंदों बे गासैबो बिथांमोना जौ फाग्ला गावनि खामानिजों जोंनि खामानिजों रुजुननानै बिथाङा जोंखौ पात्ता मोननाय नङा मानो होनबा जोङो प्रथमावनो सान्थिनि खामानि मावदों बुथारनायखौ फोजोबदों जों मानसि बुथारनायखौ जोङो मालाबाबो लाइ होआ फैगौ 25 बोसोरसिम बेयाव जे सोरबा बिपिएफ दंमोन होननानै बे खोथाया मालाबाबो आरो रुजुफिनजानो हाला खारन बाक्सानि मानसिफ्रा बिपिएफखौ जोगारबाय फुटबलखौ जेरै जोबदावना हरो थिग बिदिनो जोबदावना हरबाय दिनै बाक्सानि मानसिया बिराद खुसि हाग्रामा होननायनि नामखौ रावबो मिथिया सोर हाग्रामा बेखौ रावबो दिनैनि दिनाव सिनाया बेखायनो बिथांखौ आङो मोनसे साजेसनसो होयो बिथाङा एसे रिलेक्सेसनाव थाथों आरो हिमालयाव थांनानै एसे जाहाथे माने साधना लानानै गावखौनो कुल खालामनानै खनसेबाव फैथों